हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। फैदो लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों इश इश सना। लोगोफोर, नोंथांमोना दासिम नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों सिमां सैनारि आरो लीना बसुमतारी। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों निक्की बसुमतारी। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों गेरेम ब्रह्म आरो नितामुनि। लोगोफोर, नोंथांमोना दासिम नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। लोगोफोर, बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों BN प्रडाक्शन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बे भिडिअनि डाइरेक्सन आरो सुरुग्राफियानो जादों बिग्राय बसुमतारी। बे भिडिअनि DOP आरो पस्ट प्रडाक्शनानो जादों सोरां बसुमतारी। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइ सिगांसिन मोननो थाखाय नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।